लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्सआ बिथाङा बुंनाय बायदि दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्सआ बिथाङा बुंनाय बायदि एबसुआ लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं सरजाबनानै मोनसे लकसभा जानायखौ लुबैदोंमोन। बिटिसि कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खौरां मेल। थांनाय 11 तारिख गुवाहाटी जिएडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्सआ बिथाङा बुंनाय बायदि एबसुआ लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं सरजाबनानै मोनसे लकसभा जानायखौ लुबैदोंमोन। बिटिसि कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खौरां मेल। थांनाय 11 तारिख गुवाहाटी जिएडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिनि सायाव बिटिसि कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खेंफोरथि। मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। रायजोनि लुबैनाय बादिनो डिलिमिटेसन ड्राफ्ट ओंखारबाय। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स जोङो मोजांखौनो जों बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समस्ति मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांनि गेजेरजों खेंफोरथि होदों। बे फाइनाल डिलिमिटेसनखौ गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जों गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुमफोर दं बिटिआरआव जिफोर दं बिथांमोनजों सावरायफिनगोन होननानै फोरमायदों। नामावल' होनानै बिथांमोना कार्यकरि खालायाबासिनो जोंखौ भायलेसन खालामदों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जे फाइनाल डिलिमिटेसन बेखौ जोङो गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जोङो गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुम बिटिआरआव जिफोर दङ बिथांमोनजों जों सावरायफिनगोन बिथांमोननि मतामत लागोन। बेराफारसेथिं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों अदालगुरि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोन्दों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होननाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों लुबैदोंमोन अदालगुरि एबा भैरबकुन्द जायोब्लाबो उसुबिदा गैया होननानै फोरमायदोंमोन खौरां मेलनि गेजेरजों। नुनो मोन्दों आरो लोगोसे अदालगुरि जि कनस्टिटुएन्सि जोंहा पार्लियामेन्ट बिनि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोन्दों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन आरो गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होनाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों लुबैदोंमोन जे अदालगुरि बा भैरबकुन्द जायोबाबो उसुबिदा गैया नाथाय बियो सोलायनांगोन। रायजोआ मा लुबैमारदों बिथां एमएलए लरेन्स इस्लारिया रायजोनि लुबैनाय बादिनो जाबाय होननानै फोरमायदों। नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोन्दों। जोङो मोजांखौनो जों बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समस्ति मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। थांनाय 11 खालाराव गुवाहाटी जिडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा। आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय एबा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा जेबो रोङि खालामो बेनि एभिडेन्सखौ फोरमायनो नागिरदों होननानै फोरमायदों बिक्रम दैमारिया। आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों।
आरो खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ खोमाखौ साफ्रेनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो बिनि गुबै खोथाखौ फोरमायनानै होयो खौरां मेलनि गेजेरजों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। बिथांनि सोमोन्दै आङो दसे उनाव बुंगोन। बिनि आगोलनो आं मोनसे खोथाखौ लेटेस्ट आं बुंनो नागिरदों। थांनाय 11 तारिख गुवाहाटी GAD निफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। खोथाया जाहैबाय आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि BTR नि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। लेखाखौ नैबे लेखाया 11 तारिख फैदों क'क्राझार सदर साब डिभिजनेल अफिसारनियाव आरो बिनि साबजेक्टआ जाहैबाय बे 15 आगस्टआव 13 तारिखनिफ्राय 15 आगस्टसिम गासैबो अफिसारा मोनसे प्रग्रामाव इनभल्भ जानांगौ आरो पार्टिसिपेट खालामनांगौ। जोंनि BTC सेक्रेटारियेटनि गासैबो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै सदर अफिसारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मोनसे कपि हरदों। नोंथांमोना साननानै नायदो BTR नि अफिसारफोरखौ थारैनो स्टेटआ सनमान होनायमोनब्ला काउन्सिल दे दोङो काउन्सिलाव दे मोनसे हेड अफ दा डिपार्टमेन्ट दोङो बे जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौ मोजाङै मिथिगौ। बिथांमोना मान सन्मान होनायजों जुदि हरनो गोसोब्ला GAD डिपार्टमेन्टनिफ्राय गांसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव हरगौमोन जे 13 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम नोंथांमोना बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ। नाथाय बिथांमोना हरदों महा सदर साब डिभिजनेल अफिस आरो बे साब डिभिजनेल अफिसा BTC सेक्रेटारिनि अफिसारफोरखौ बेयाव थानांगौ पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै लेटार मोनसे इस्यु खालामदों। जोंहा निजाबगिया मोनसे डिपार्टमेन्ट दङ। निजाबगिया लाइन डिपार्टमेन्टफोर दङ। बे लाइन डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जिहेतु जोंनि बस सेक्रेटारियेट बा काउन्सिलनि बस बिथाङा जिखौ बुङो बेखौसो अफिसारफोरा फल' खालामो। दिनै जाय लाइजामखौ बिथांमोना अर्डारखौ सदरनो हरदों बिथांमोना जोंनि डिसप'जेल नङा आरो बिथांमोना जोंनि काउन्सिलखौ बेबायदि निर्देश होनो हानायबो पर्टुगल लाइन गैया। नाथाय बिथांमोननि थाखाय हाथाव खारन मिनिङा बेनो जाहैबाय जोंनि BTC सेक्रेटारियेटआ DC नि सिङावसो दङ। मिथिबाय बेसो मेन खोथाया। जेरै दाखालि थांनाय बावै सासे कालसारनि रिटायार जानाय अफिसारनि भेकेन्टआव ADC खौ इनचार्ज होदों DCआ। जोंनि BTC नि गासैबो अफिसारनि रिटायार जानायनि भेकेन्ट पस्टफोराव इनचार्ज होनाय गासैबो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसो दायित्व। बेसो बस रावबो बेखौ खालामनो हाया। नाथाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि कुनु निर्देश आरो कुनु डाइरेक्सन मोनालासेनो DCआ ADC खौ कालसारनि इनचार्ज होबाय। बे जोंनि BTR नि अफिसारफोरखौ अमान्य खालामनाय जायाखै होनबा नेग्लेक्ट खालामनाय जायाखै होनबा बेखौ साननो गोरोङासो बुजिगोन साननो हायिया बेखौ बुजिनाय नङा। थिग बेबायदिनो दिनै नोंथांमोना सानना नाय प्रमद बर' बिथाङा बुजिनांगौ जे गासैबो निर्देशआ सेन्ट्रेल एबसुनिफ्रायसो डिस्ट्रिक्टनिफ्राय आनसलिकनिफ्राय इउनिटआव फैगोन। नों माबोरै गनायगोन जे इउनिटआसो गुतै माबाखौ सेन्ट्रेल एबसुखौ जुदि डाइरेक्सन हरनांगौबा नों बेखौ गनायगोनबा गनाय नङा। थिग बेबायदिनो दिनै काउन्सिलासो जोंनि गासैबो बिबानगिरिफोरखौ सालायगोन। प्रिन्सिपाल सेक्रेटारि आन्डार सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारिफोरासो काउन्सिलनि गासैबो अफिसारफोरखौ सालायगोन।
अबा दिनै बे सदरनि अफिसारासो जुदि काउन्सिलनि अफिसारखौ जुदि निर्देश होयोबा नोंनि काउन्सिलनि पावारा बबेयाव दङ अफिसारफोरखौ मानो अमायनो खालामो अफिसारफोरखौ दिनै निग्लेक्ट खालामनाय जादों जे काउन्सिलाव जे पावारफुल आइएस अफिसार एस'स अफिसारफोर दङ बेखौ दिनै निग्लेक्ट खालामनाय जादों दिनै आं बुङाखै सदरनि साब डिभिजन अफिसारा पावार गैया दिनै आं बुङाखै डिसिआ पावार गैया बिथांमोना सुप्रिम पावार आन्डार स्टेट बेबायदिनो जोंनि बिटि सेक्रेटारिजों दैदेनजानाय जोंनि काउन्सिलनि अफिसारफ्राबो सुप्रिम पावार आन्डार जोंनि काउन्सिलाव मिथिबाय दा बिनिखायनो जोंनि अफिसारफोरखौ बिथांमोना बिदि गोदाव सोराव नटिफिकेसनफोर दं अर्डार होनो हानाय खुनु बिदि पावार गैया बे पर्टुगालनि बाहेराव सासे आइएस अफिसार दङ सासे एस'स अफिसार दङ गोबां अफिसारफोर दङ जोंनि बिटि सेक्रेटारियाव बिथांमोनाबो पावार दङ दा बिथांमोनाबो जोंनि 6 सिडिउलनि जितु पावार जोंहा निजा बगिया पावार दङ निजा बगिया अथरिटि दङ निजा बगिया जोंहा 6 सिडिउलनि मोनसे सिस्टेम दङ बे सिस्टेम बायदिसो खारगोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिया निर्देश होबासो गासैबो सिस्टेमा दिनै बेयाव फल' खालामो मिथिबाय बेबायदिनो दा आं बुंबाय बेखौ गोरों मानसिफ्रा मिथिगोन जायफ्रा सिस्टेमनि खोथा बुजियो बिथांमोना बे खोथाखौ बुजिगोन मिथिबाय दा आङो एसे आगोलावनो गिबियावनो बुंदोंमोन जे लरेन्स सार बिथांनि खोथा दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्स सार बिथाङा बुंनाय बायदि एबसुआ लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं सरजाबनानै मोनसे लकसभा जानायखौ लुबैदों नामा लुबैयाखै एबसुआ लुबैदोंमोन नामा जे 15टा एमएलए आव 6टाल' एमएलए रिजार्भ सीट एसटी सीट मोननायखौ दिन लुबैदों नामा लुबैयाखै दिनै आबोबा लुबैदों नामा लुबैयाखै दिनै बर' साहित्य बा बिएसइउ बा बनसु बा बिपिएल बिथांमोना लुबैदोंमोन नामा लुबैयाखै अब्ला बोरै मानगोनां लरेन्स इस्लारिया बुंनो हाखौ रायजोनि लुबैनाय बायदिनो बियो जाबाय रायजोआ लुबैदोंमोन नामा बिदि रायजोआ एसटी जानायखौ 6टा लुबैदोंमोन नामा लुबैयाखै एबसुआथ' बुंदों 10टा जानांगौ दिनै गुबुन गुबुन दल संगठना बुंदों बियो 12टा जानांगौ रायजोआ गासैबो मोजां जानायखौसो लुबैदों बोरै बुंनो हाखो जे रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय गोरोन्थिया जोंहा बेयावनो जायो दा फाइनाल सेकेन्ड स्टेपआ मा जोंथ' जेनबायानो जेनोब्लाबो जिथु जोंहा आयेन दङ 6 सिडिउलनि आयेनफोर दङ बे आयेन बायदि खारनायाव सोर बारसोमगोन हाइकर्ट दङ सुप्रिम कर्ट दङ हाइकर्टआव जाया सुप्रिम कर्टआव जागोन जोंहा आयेन दंखायो आयेननि गेजेरजों खारनायाव सोर बारसोमगोन बेखौनो जों नायनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बारसोमना बारसोमा आबुआ बारसोमना बारसोमा बिपिएफआ बारसोमना बारसोमा बनसुआ बारसोमना बारसोमा आरो एकाडेमि राइटार्स बिथांमोना बारसोमना बारसोमा बिनि सिस्टेमखौ दिनै दाबो दङ सरकारा जोंखौ माब्लाबा अमायन' खालामबा नेग्लिजेन्सि खालामोबा जोंनि साननायखौ फेलार खालामोबा बिनि जोबथा आयेनानो जाबाय जोंनि देरहानाय मिथिबाय बेबायदि जों खारनांगोन सरकारा जोंखौ अमायन' खालामनो हागौ माबा मोनसे पलिटिक्सनि थाखाय नाथाय जोंनो फिननायखौ होगोन आयेना हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टआ बिनिखायनो आं खावलायदों बयखौबो जेन बिनि थाखाय आरो रेडि जा आङो नुदों गहपुरनि सासे दैदेनगिरिखौ बा जोंहा बदिराम बसुमतारी आगोलनि एबसुनि दैदेनगिरि बिथाङा दुखुजों मोनसे खोथा बुंदों बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा जोंनि थाखाय साननो समानो गैला नंगौ जोंनि बे डिलिमिटेसननि समस्याया जोंनि बे बिटिआरनिल' नङा सनितपुराव गैया होमबा गहपुराव समस्या गैया होमबा बिश्वनाथाव समस्या गैया होमबा इन्टार गासैबो बर'नि गेजेरावनो बे समस्या नाथाय जोङो नैबे बिटिसिनि बा बिटिआरनि खोथाल' बुंनायखौ जों दिनै नुबाय थादों दुखु मोनगोन साभाबिकखा कारन बिथांमोनाबो बर' बिथांमोनाबो दिनै जार्लायाव दङ सोर सहाय खालामबावगोन राहायानो गैया नाथिं बेखौ लानानै खोथा बुंनाय आं मैयानि निउसाव नुदों अब्ला जेथिंबो जुदि दिनै साननाय बायदियानो जालाब्ला बे
जोंखौ दुखु होनाय परिबेसखौ सोर खालामदों? दिनै बेफोरबायदि हमायसाखौ सोर खालामदों? नोंथांमोनाथ' मोजाङै मिथिगौ। फैबाय थानाय इलेक्सनाव बिनि रिजाल्टखौ होनो नोंथांमोना हागोन ना हाया? सोर खालामदों जोंखौ दिनै गासैयाव प्रब्लेम सोर खालामदों? खालामनायखौ मोनथिसेयावबो जुदि नैबे बिखायाव गोरबोआव जुदि बुजि मोनाखैबा फैबाय थानाय समा जोंनि थाखाय मा जागोन? जों बिदा फंबाय गावजों गाव नांलायनानै देरहालायनाय आरो जेननाया जोंनियावनो थागोन, जेबो नङा। नाथाय जाय फाउन्डेसनखौ जों दिनै खोमानो नागिरदों जों आरो गैला, बेखौसो बुंदों दा। दिनै आङो लरेन्स सार बिथांनि खोथाखौबो आं लाबोनाय जाबाय। गोरोन्थि जायोब्ला आंखौ जेन निमाहा खालामो, बिनि थाखाय आङो निमाहा बिबाय। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्स। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्सआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्स सार बिथाङा बुंनाय बायदि? एबसुआ लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं सरजाबनानै मोनसे लकसभा जानायखौ लुबैदोंमोन? बिटिसि कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खौरां मेल। थांनाय 11 तारिख गुवाहाटी जिएडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा, आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिनि सायाव बिटिसि कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खेंफोरथि। मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। रायजोनि लुबैनाय बादिनो डिलिमिटेसन ड्राफ्ट ओंखारबाय। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखिदोंमोन। नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोनदों। जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन, मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समस्ति मोनसे जानांगौ होननानै, दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांनि गेजेरजों खेंफोरथि होदों। बे फाइनाल डिलिमिटेसनखौ गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जों गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद, राजखान्थियारि गौथुमफोर दं, बिटिआरआव जिफोर दं बिथांमोनजों सावरायफिनगोन होननानै फोरमायदों। नामावल' होनानै बिथांमोना कार्यकरि खालायाबासिनो जोंखौ भायलेसन खालामदों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि फाइनाल डिलिमिटेसन बेखौ जोङो गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जोङो गोथौवै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद, राजखान्थियारि गौथुम, बिटिआरआव जिफोर दङ बिथांमोनजों जों सावरायफिनगोन, बिथांमोननि मतामत लागोन।
बेराफारसेथिं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों अदालगुरि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोन्दों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होननाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों लुबैदोंमोन अदालगुरि एबा भैरबकुन्द जायोब्लाबो उसुबिदा गैया होननानै फोरमायदोंमोन खौरां मेलनि गेजेरजों। नुनो मोन्दों आरो लोगोसे अदालगुरि जि कनस्टिटुवेन्सि जोंहा पार्लियामेन्ट बिनि मुंखौ दरं अदालगुरि नुनो मोन्दों आरो बेवहाय जोंनि दाबिया अदालगुरि जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन आरो गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होनाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जों लुबैदोंमोन जे अदालगुरि बा भैरबकुन्द जायोबाबो उसुबिदा गैया, नाथाय बियो सोलायनांगोन। रायजोआ मा लुबैमारदों बिथां एमएलए लरेन्स इस्लारिया रायजोनि लुबैनाय बादिनो जाबाय होननानै फोरमायदों। नामखौ जोङो ड्राफ्टआव जोङो नुनो मोन्दों। जोङो मोजांखौनो जोङो बुंनांगोन, मानो होननानै बुङोबा जोंनि बर' रायजो राजा बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिथु सेन्टिमेन्ट जे अदालगुरिनि नामाव समस्ति मोनसे जानांगौ होननानै दा बेवहाय अदालगुरि आरो दरं थानायखाय जोङो दा मोजां मोनदों। थांनाय 10 खालाराव गुवाहाटी जिडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा। आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय एबा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा जेबो रोङि खालामो बेनि एभिडेन्सखौ फोरमायनो नागिरदों होननानै फोरमायदों बिक्रम दैमारिया। आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। आरो खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ खोमाखौ साफ्रेनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो बिनि गुबै खोथाखौ फोरमायनानै होयो खौरां मेलनि गेजेरजों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों। रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय। रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय। बिथांनि सोमोन्दै आङो दसे उनाव बुंगोन। बिनि आगोलनो आं मोनसे खोथाखौ लेटेस्ट आं बुंनो नागिरदों। थांनाय 11 तारिख गुवाहाटी जिएडिनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार लेखा आं बिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। खोथाया जाहैबाय आसाम गभर्नमेन्टजों दैदेनजानाय बा आसामनि अफिसारफोरा जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ बोरै जाम्बा आला गला जेबो रोङै खालामो बिनि एभिडेन्सखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। नैबे खोमायाव हमनानै अफिसारफोरखौ नोरै फिदिंनानै मोनसे जायगायावनो बोरै दोनफैफिनो आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। लेखाखौसो नैबे लेखाया 11 तारिख फैदों क'क्राझार सदर साब डिभिजनेल अफिसारनियाव आरो बिनि साबजेक्टआ जाहैबाय बे 15 आगस्टआव 13 तारिखनिफ्राय 15 आगस्टसिम गासैबो अफिसारा मोनसे प्रग्रामाव इनभल्भ जानांगौ आरो पार्टिसिपेट खालामनांगौ। जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटनि गासैबो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ बे प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै सदर अफिसारनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मोनसे कपि हरदों। नोंथांमोना साननानै नायदो बिटिआरनि अफिसारफोरखौ थारैनो स्टेटआ